बयखौबो खुलुमबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव रावनि मोनसे आयदा लानानै फैदों। बेनो जादों रावसा। रावसा सोमजिनायनि जाहोन, मानो गोनां राव, रावसाखौ मानो गोनां राव खालामनायनि मावफुंथाय, रावसा आरो मानो गोनां रावनि गेजेरनि फारागथि। आं बेफोरनि सायाव दिनै सावरायनो सिगांदों। गिबियावनो फै रावसाया मा बेनि सोमोन्दै एसे मिथिनानै लाग्रोनि। डेभिड क्रिस्टाननि बादिब्ला dialect is a regionally or socially distinctive variety of a language identified by a particular set of words and grammatical structure. गुबुन फारसे एन फैं गायनननि बादिब्ला dialect is a specific form of a given language spoken in a certain locality or geographic area, showing sufficient differences from the standard of literary form of that language as to pronunciation, grammatical construction, and idiomatic use of words to be considered a distinct entity, yet not sufficiently distinct from other dialects of the language to be regarded as a different language. एसे सिगाङाव सावरायजानाय सानै राव बिगियाननि बिबुंथिनि गेजेरजों जों बेखौनो बुजिनो हायो। जायगा लायै जायगा सुबुंनि जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, संनाय खावनाय, महर मोखांफोरा गुबुन गुबुन जानाय बादि मोनसे हारिनि रावाबो जायगा लायै जायगा गुबुन गुबुन महरनि जायो। मोनसे रावनिनो गेजेराव नुजाथिनाय बेबादि रावनि गुबुनथिखौनो रावसा बुंनाय जायो। रावसाखौ मोनसे रावनि गुबुन महर होननाबो मिथिनाय जायो। गावजों गाव बुजिलायनो हानाय, जायखौ इंराजियाव मिउचुएल इन्टेलिजिबिलिटि होननानै बुंनाय जादों। थारै बेयो मा बुस्थु फै एसे नायनि। रावसा जानांगौब्ला दाब दाब ओनसोलनि राव रायगिरिफोरनि गेजेराव बांसिन बिबाङै गावजों गाव बुजिलायनो हानाय जानांगोन। जेब्ला बे आखुथायखौ हमथानो हाया, अब्ला गुबुन गुबुन राव महरै गनायजानो हागौ। बेनिखायनो मिउचुएल इन्टेलिजिबिलिटिखौ राव बिगियानिफोरा रावसानि क्राइटेरिया होनना सानना लायो। मोनसे रावनि गुबुनथिया रावनि गुबुन गुबुन खलबाव जायगा मोननो हागौ। बेफोर रिंसारखान्थिनि बिथिङाव जानो हागौ, महरखान्थिनि बिथिङाव जानो हागौ, बाथ्राखान्थिनि बिथिङाव जानो हागौ, सोदोब बाख्रिनि बिथिङावबो जानो हागौ। आं बेवहाय मोननैसो बिदिन्थि लाबोनो नाजादों बुजिनायनि थाखाय। नायनानै लानि फै। नैबे जादों रिंसारखान्थिनि बिथिङाव नुजानाय आखुथाय। आं बेयाव इ आरो एनि फारागथिखौ दिन्थिनो नाजादों। बेवहाय सिखाखौ मान गोनां रावाव बुंनाय जादों। बेखौनो सानजायारि रावाव सेखा होननानै बुंनाय जादों। थामहिनबा रिंसारखान्थिनि बिथिङाव इ आरो एनि फारागथिखौ बे मोननै बिदिन्थिनि गेजेरजोंहाय सिनायथिनो हानाय जादों। दानिया फै मर्फोलजिनि बिथिङावहाय माखौ नांगौ जायखौ मान गोनां राव आरो माखौ नांगौ जायखौ बरपेटा ओनसोलनि रावसा महरै बाहायजानाय नुनो मोननाय जादों। बेवहाय खौआ जाहैबाय मोनसे बेखेवफा उनदाजाबदा। बेखौ मान गोनां रावाव फोरमायनो थाखाय खौ बाहायनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। बे मोननै बिदिन्थिनि गेजेरजोंबो जोङो महरखान्थिनि बिथिङाव नुजानाय आखुथायखौ रोखा खालामनो हायो। दानिया फै बाथ्राखान्थिनि बिथिङाव एसे नायनानै लानि। बेवहाय आं मोननै बिदिन्थि लाबोदों। आं गाबोन थांगोन, जायखौ मान गोनां रावाव बुंनाय जादों। बेखौनो मेचे रावसायावहाय आं गाबोन थांनाय बेबायदि होननानै बुंनायखौ जोङो नुनो मोननाय जायो। दानिया फै सोदोब बाख्रिनि बिथिङाव। बेवहाय आं मोननै सोदोबखौ सायख'नानै लाफैदों। मोनसेया जाहैबाय मान गोनां रावनिफ्राय आरो गुबुन मोनसेया जाहैबाय मेचे रावसानिफ्राय। मान गोनां रावाव जायखौ बांग्रिं होननानै बुंनाय जादों,
बेखौनो बिसोरो गांग्रिम होननानै बुंनाय जायो। दा बे जाहैबाय सोदोब बाख्रिनि बिथिङाव नुजाथिनाय फारागथिफोर। रावसा सोमजिनायनि जाहोन। थारै रावसाया माबोरै सोमजियो बेनि जाहोनखौ थोंजोङै बुंनो हाया। थेवबो खायसे जाहोनफोरखौ सावरायनो हायो। गाहायाव मोननैसो जाहोनफोर होनो नाजानाय जादों। फार्स्टआवनो आङो समाजारि जाहोननि बाथ्रा बुंदों। माखासे समाजारि जाहोनफोरनि थाखाय मा जानो हागौ? रावसाया सोमजिनो हागौ। नैथियाव आं लाबोदों मिथिंगायारि जाहोननि बाथ्रा लाबोदों आङो। माखासे मिथिंगायारि जाहोनफोरनि थाखायबो रावसाया सोमजिनो हागौ। माब्लाबा ओरैबादि जायो, मोनसे राव रायग्रा मानसिफोरनि गेजेरावनो गेदेर गेदेर दैमाफोर थाथेयोब्ला, गेदेर हाजोमाफोर थाथेयोब्ला, बा गेदेर गेदेर हाग्रामाफोर थाथेयोब्ला, बिसोरनि गेजेराव थांलाय फैलाया खम जायोब्ला, अब्ला मोनसे समाव बेनो रावसा सोमजिहैनो हागौ। गुबुन मोनसे जाहोनखौ आं लाबोदों राजखान्थियारि जाहोन। राजखान्थियारि जाहोननि बिथिङाव माब्लाबा खुंथायारि फारागथिनि बेलायावबो नुजाथिनो हागौ। मोनसे रावनिनो गुबुन दाबसे जायगायाव थाग्रा मानसिफोरा गुबुन खुंथायजोंहाय सामलायजायोब्ला आरो गुबुन मोनसेया गुबुन खुंथायजों सामलायजायोब्ला माब्लाबा बेफोरबायदि खारननि थाखायबो रावसाया सोमजिनो हागौ। जेरै बेंगलनि जि खुंथाय, बे खुंथाया आलादा, आरो आसामनि खुंथाया आलादा। दा बेफोरबायदि जाहोननि थाखायबो बेंगलनि बर'फोर आरो आसामनि बर'फोरनि गेजेराव थांलाय फैलायाहाय कमिउनिकेसना गोबां खम, बेखौ जों नुनो मोननाय जादों। हयथ' बेफोरबायदि खारननि थाखायनो मा जानो हागौ, जोंनि बेंगलनि आरो आसामनि बर'फोरनि जि रायज्लायनाय राव, बे रावाहाय गोरोबलायै नुनो मोननाय जादों एबा रावसा महरै बाहायजानायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फै मानगोनां राव माखौ बुङो एसे मिथिनानै लानि। मानगोनां रावा जादों मोनसे रोखोमनि रावसायानो जायखौ मोनसे हारिनि राव रायगिरिफोरा समाजारि बिथिंनिफ्राय मान होनानै लिरनाय, फरायनाय, सोरखारि हाबा, फोसाव बिजों बायदिनि थाखाय गेजेरनि राव महरै गनायनानै लानाय जायो। स्टेन्डार्ड लेंगुवेजखौ फोरमायनो थाखाय रावनि सावरायगिरिफ्रा प्रेस्टिज डायलेक्ट, स्टेन्डार्ड भेराइटि, स्टेन्डार्ड डायलेक्ट बायदि सोदोबफोरखौ बाहायनाय नुनो मोनो। रावसाखौ माबोरै मानगोनां राव खालामनाय जायो? फै नायनानै लानि। मोनसे रावसाखौ मानगोनां राव महरै थिसननायाव माखासे प्रसेसफोरखौ मावफुंनांगौ जायो। गिबियावनो रावसा सायख'नाय, जायखौ सेलेक्शन अफ डायलेक्ट होननानै बुंनाय जादों। नैथियाव थि खालामनाय, जायखौ कडिफिकेशन होननानै बुंनाय जादों। थामथियाव बाहायनाय, जायखौ फांसन होननानै बुंनाय जादों। ब्रैथियाव राव रायगिरिफोरजों गनायथि जानाय, जायखौ एक्सेप्टेन्स बाय द स्पिकार्स होननानै बेवहाय बुंनाय जादों। गिबियावनो फैयो रावसा सायख'नायनि बिथिङाव। मोनसे रावनि रावसाखौ मानगोनां राव खालामनो थांनायाव गिबियावनो मोनसे रावसाखौ सायख'ना लाग्रोनाय जायो। बे सायख'जानाय गुबुन गुबुन बिथिंखौ नोजोर होनाय जायो। बे बिथिङाव बै सायख'जानाय रावसा रायग्रा ओनसोलनि गोसारनाय सुबुंनि अनजिमा, राजखान्थियारि बिथा, समाजारि बिथा, हारिमुवारि बिथा, थुनलाइयारि बिथिं आरो जारिमिनारि बिथाफोरखौ नोजोर होनाय जायो। दानिया फै थि खालामनायनि बिथिङाव। मोनसे रावसाखौ सायख'खांनायनि उनाव बे रावसाया मानगोनां राव खालामजाथाव नंगौना नङा बेखौ नोजोर होनाय जायो। बे बिथिङाव हारिनि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरजों लोगोसे गुबुन गुबुन फसंथानफोरनि दैदेनगिरिफोरा बाहागो लानो हागौ। गासैनिफ्रायबो खौसे बानबुंथिनि उनावसो
मोनसे रावसाखौ मानगोनां राव खालामनाय जायो। बेजों लोगोसेनो बे आयदायाव रावखौ मोनसे सिस्टेमजों लांनो थाखाय सायख'जानाय रावसानि सायाव सोनारना बिजाब लिरनाय, रावखान्थि लिरनाय आरो सोदोब बिहुं सुजुनाय बायदि हाबाफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे मावलांनायनि थिरांथा लानाय जायो। दानिया फै खामानियाव बाहायनायनि बिथिङाव। मोनसे रावसाखौ सायख'खांनानै आरो बेखौ थि खालामखांनायनि उनाव गुबुन गुबुन हाबायाव बाहायनाय जायो। गुबैयै सायख'जानाय रावसाखौ सोलोंथाइ लानाय, लिरनाय, सरकारि हाबा, रादाब बिलाइ बायदिफोराव बाहायफिननाय जायो। जोबथारनाय मोनसे प्रसेस, बे प्रसेसआनो जादों राव रायगिरिफोरजों गनायथि जानाय। राव रायगिरिफोरजों गनायथि जानाया रावसाखौ मानगोनां राव खालामनायनि जोबथा मावफुंथाय। जाय रावसाखौ सायख'नाय जादों बेखौ मोनसे हारिनि गासैबो रावसा रायगिरिफोरा गेजेरनि राव महरै गोरोबसेयै गनायोब्लासो बै सायख'जानाय रावसाखौ मानगोनां राव महरै गनायथिनो हायो। माबा मोनसे जाहोनाव गनायाब्ला बेखौ लानाबो दावराव दावसि जानोबो हागौ। बे बिथिङाव राव रायगिरिफोरा बै सायख'जानाय रावसाखौ गुवारै बेसेबां अनसायो बेनि सायावसो बांसिनै सोनारजानाय। दानिया फै रावसा आरो मानगोनां रावनि गेजेराव माबादि फारागथिखौ मोननो हायो। मानगोनां रावा समाजारि बिथिंनिफ्राय मान होजानाय। गुबुन फारसे रावसाया समाजारि बिथिंनिफ्राय मान होजानाय नङा। मानगोनां रावखौ सोलोंथाइ लानायाव गेजेरनि राव महरै बाहायनाय जायो। गुबुन फारसे रावसाखौ सोलोंथाइ लानायाव गेजेरनि राव महरै बाहायनाय जाया। मानगोनां रावखौ बिजाब लिरनायाव बाहायनाय जायो। रावसाखौ बिजाब लिरनायाव बाहायनाय नुनो मोना। मानगोनां रावखौ सोरखारनि हाबायाव बाहायनाय जायो। रावसाखौ सोरखारनि हाबायाव बाहायनाय नुनो मोना। मानगोनां रावखौ रावखान्थि, सोदोब बिहुं बायदि लिरनाय एबा सुजुनायाव बाहायनाय जायो। रावसाखौ रावखान्थि, सोदोब बिहुं बायदि सुजुनाय बिथिङाव बाहायनाय नुनो मोना। मानगोनां रावा राव रायगिरिफोरजों गुवारै अनसायजानाय जायो। गुबुन फारसे रावसाया राव रायगिरिफोरजों अनसायजानायनि बिथिङाव गुसेबसिन। बेखिनियावनो आं दिनैनि सुंद' सावरायनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों।